बहुत गोबावनि उनाव दिनैसो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। दा गोजां बोथोर जाबायना, आखाइ आथिं गासिबो गावजोबो। ओमफ्राय दा बिनि थाखाय मोनसे गोदान क्रेक क्रिम बानायनानै फुननो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे मोजाङै नायलांबानो जाबाय। बे क्रिमखौ क्रेक क्रिम बानायनायनि थाखाय मा नांगौ? मम मोनसे लाबाय, ओमफ्राय खरपुल, ओमफ्राय नैबेखौ इ भिटामिनखौ गरनै होनोसै, ओमफ्राय ग्लिसारिन एसे होनोसै, ओमफ्राय जानाय थाव होनानै बानायसै। नोंथांमोना मोजाङै भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय, होमबानो नोंथांमोना बानायनो हागोन। नैबे गेजेरनि माबाखौ खुन्दुं बख'नो थाखाय आवलि होनांगोन ना, नै बिदि हानानै नैबे दुरुंखौ माबानांगोन आरो गारनांगोन, ओमफ्राय दैजों आवलि होगोन। नैबे खरपुल बेखौबो 10टा होनोसै। बुरजानोसै, बुरजाबाय एसे देनानै। जानाय थावखौ जेसेबां बुरजा बानायो बेसेबां बुरजा होबानो जागोन। एसे बुरजा बानायनोसै, एसेबांबा जागोन। नैबे मम फिसा फिसा हाफ्लेनाय ममखौ नैबाव होनोसै दा। नैबे खरपुलखौ होबाय। जि गोथाव मोनामखादों। दसे थान्दा गुसु जानो थाखाय दसे दोनथ'नोसै ओरैनो। ग्लिसारिनखौ एसे होनोसै हिसाबनि। ग्लिसारिनखौ होबाय, बेनि उनाव इ भिटामिनखौ गरनै होनोसै। गरथामखौनो होस्रानोसै, गरथाम जिरखाबाय नालाय आं, ओंखायनो गरथामखौनो होनोसै। दानिया बेखौ मोजां गलायनानै, गथाद्राय जाबाय, मोजां लगायनांगोन, नङाबा बे मिक्सार जानाय नङाना ग्लिसारिना। जि मोजां क्रिम जाखाबाय नै। गुसु जाथों होननानै दसे दोनबाय, दोननानै गथा जाबाय। थेवबाबो बेयाव इ भिटामिन आरो ग्लिसारिनखौ होनानै मोजां गलायनानै गेसाव एसे गरम खालामफिननानै बेखौ दाब्बायाव दोनसै आरो, क्रिम दाब्बायाव। होमबानो आराम जासिगोन, बे दसे थानानै फोननो हासिगोन गुसु जाबा। ओरैबायदि मोजां जाबाय नै। दा बेखौ नैबाय सोना दोनसै। दसे थानानै गथा जाजोबगोन, बे दा गुदुं नालाय। दायो आं बेखौ 5 मिनिट गुसु जानो थाखाय दोनसै। गुसु जाबाथाय क्रिम मोजां जासिगोन आरो बे। नोंथांमोना नायबानो जाबाय। 5 minutes later. नै लोगोफोर, क्रिमा रेडि जाबाय नै। नुबाय जि मोजां जाखादों नुवाखै? बेखौ दायो फुननायनि सिगां बेखौ फुननायनि सिगां दै गुदुं एसे दुंब्रुद खालामनानै स्राब एसे होदो। होनानै आथिंखौ ओरै 5 मिनिटसो सोमब्रनानै मोजां बेफोर ब्रासजों फुनांगौ आरो। ब्रासजों फुनानै साफा खालामनानै, ओमफ्राय बेखौबो मोजां फुनना लानानै उन्दुनोसैबासो दै। ओमफ्रायो मोजां फुननानै खम्बलफोराव नांगोन ना, ओंखायनो फुननानै मोजां गाननो लास्ट सप्तासे मोजां फुनबानो बे मोजां हामखायो आरो। आथिङा नै अबस्था गैया, ओरैनाय नै। जि मोजां जाखादों नुवाखै? नै जि मोजां जादोंना दा नै? जि गाज्रि नुखायो, आखाइफ्रानो गावजोबखायो। जि मोजां जादों नुवाखै? गुरै आराम मोनखायो। आङो दहाय खरपुल होननानै बुंदोंमोन ना, बे खरपुला जियाव होग्रा खरपुल नङा। जियाव होग्रा खरपुल होनना साननो हागौ मानसिफ्रा, खिन्थु बे खरपुला जाग्रासो आरो। नारेंखल लादु बायदिसिना बानायबा होयो आरो बे खरपुलखौ। बिराद गोथाव मोदोमो मोजांनो। क्रिमा ओरैबायदि मोजां जादों, माने एकदमबारे बायनायनिख्रुइ न'आव बानायनाया बेयो साबसिन जायो आरो। बयबो बानायनानै फुनबानो मिथिखागोन, नोंसोरबो रिजाल्ट मोनखागोन। नोंथांमोनहाबो भिडिअखौ नायनानै मोजाङै नायनानै न'आव बानायनानै ला।
मम आरो थाव खरपुर आरो भिटामिन बेखिनि बुस्थुजोंनो जायो आरामसे क्रिम जायो आरो आखाइफोरा मोजां साफा जायो आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।